बायदि नोंनि जारौ महरा। जिउनि मोदाय नों आंनि अनजालु, सायख'खाबाय आंबो नोंखौनो। जुगे जुगेनि थैस' थांस'नि, जोनोम जोनोमनि, अराय समनि। One, two, one, two, three, action. One, two, three, four, five, six, seven, eight. One, two, three, four, five, six, seven, cut. One, two, three, action. One, two, three, four, five. Cut. आंनि मुङा रिद्धि ब्रह्म, आङो क'क्राझार हातिमाता जिल्लानिफ्राय। नामा? औ, बेनो आंनि फार्स्ट टाइम। दंनाया दङ, चान्स मोनलांबा बिदिनो लाइक आवगायलांबाय थानो हाथों बिदिनो। आङो बे प्रजेक्टआव आं एक्साइटेडबो नार्भासबो, माने मिक्सड फिलिं दा दं जाना दं आरो बिदि एसे। औ, आदा माइकेला आंखौ माने फार्स्ट टाइम बे रयेल बड' प्रडाक्सन हाउसआव गाजेनदों होननानै, लाइक एक्सपिरियेन्स मोनदों होननानै लिंदों। ओंखायनो आंबो ट्राइ खालामबाय खनसे। माने बे लाइनाव आंबो इन्ट्रेस्ट दं एसे, ओंखायनो जाहाथे साक्सेस मोनलांबाय थादों बिदिनो। दा बादा होआखै, लाइक मामियाबो आंना माने मामिल' दं आरो डेड गैया। ओमफ्राय मामिया माने बिदियाव राजाखौ बेखौनो खावलायगोन कि आंनि बे भिडिअखौ मोजाङै सापर्ट खालामदो, फार्स्ट टाइमबो आंनि, ओमफ्राय बिदिनो। मा आसा खालामदों, भिडिअखौ माबायदि जागोन? एक्सपेक्टेडथ' एसे मोजाङानो होन मोनदोंमोन मोननाया, ओमफ्राय नायसै मा जालाङो। बिदिनो हिर'आ बिग्राय, नोंथांमोना मोनथिनो हाखागौ बेखौ। माने आंसो फार्स्ट टाइम माने माबा मोनदों आरो लोगो मोनदों, स' ओमफ्राय एलबामनि नाम मुङा मा? एलबामनि मुङा जुगे जुगेनि, औ। नोंथांनि सिनायथिखौ होदो आरो बेहाय नोंथांना मा खालामनाय जादों? खुलुमबाय, आं नामा बिकास मुसाहारि। खुलुमबाय, आंनि नामा बि बर'। जों बाहाय अफिसियेल मोनसे एलबाम शुट खालामनो फैदों। ओमफ्राय एलबामनि मुङानो जाबाय जुगे जुगेनि। ओमफ्राय जों जाबाय बङाइगाव डिस्ट्रिक्टनि आरो जों बे लिरिक्स एन्ड टिउन एरेन्जमेन्टआ गासैबो आदा माइकेल सारनि। ओमफ्राय जोंनि रेकर्डिं मिक्सिंआ जाबाय आदा सोरां सार रौमारिनि। ओमफ्राय जोंनि एक्टर थाबाय बिग्राय आरो एक्ट्रिसा थाबाय रिदिका। शुटिंआ दिनैजों 2 जाबाय। मा आसा खालामदों, बे भिडिअआ माबायदि जागोन? जोंथ' आसा खालामो, दा आसा खालामनायाथ' मा होनबावनो, रायजो राजानि सायावसो थाबाय। दा जिमान जों खालामनो हादों, मोजां खालामनो नाजादों। बयनिफ्रायबो अनसायनाय मोननो लुबैयो जोङो। जों जाबाय आउट अफ बिटिआरनि, बङाइगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय ओंखारबोदों। बयबो जे जोंखौ अनसायलाङो, जोंनि चेनेलखौ बयबो सापर्ट होलाङो। सिगाङावबो बेफोरबायदि भिडिअफोर बानायखांबाय? बानायनाया बानायदोंमोन, फिसा फिसौ बानायलांदोंमोन जों। इमान बिदि माने गिदिर बाजेट लायाखैमोन जोङो। एबाराव मोजांसिन लाबोदोंमोन। माबायदि अनसायनाय मोनबोदों सिगां? सिगां मोननाया जोंनो बानायलाबायदोंमोन नालाय, बांद्राय बिदि फैयाखैमोन। एबाराव एसे नाजादों, मा खालामो रायजो राजाफोरा। बिनि उनावहाय नोंथांमोना माबायदि गुबुन प्रजेक्टफोर लानाय जादों नामा? औ, गुबुन प्रजेक्ट माने जोङो बेहाय दङ, आदा माइकेलानो मोनसे मा बर' माबा बैसागु सर्ट स्ट'रिनि एसे रायलायगासिनो जोङो, डिसकासन खालामगासिनो। ओमफ्राय जों फिउचाराव मुभि लाइनाव थांगोन बायदि आसा खालामदों आरो जों लासै लासैनो। आरो जोंना बैसागुआ जाबाय, सुलिखा मेदाम दङ माबायाव बैसागुनि एलबामाव। जिथु नैबे भिडिअ बबे चेनेलनि थ्रुयै नुनो मोनगोन? बे रयेल बड' प्रडाक्सन हाउसाव, औ, इउटुबावबो रयेल बड' प्रडाक्सन हाउसाव नुनो मोनगोन। सिनायथिखौ लाबावनोसै बाबा। औ दे, नोंथांनि सिनायथिखौ। आंनि मुङा बिग्राय ब्रह्म, आं चिरांनिनोखा, चापागुरिनि। नोंथांखौ जे गोबां समाव गुबुन गुबुन एलबाम भिडिअफ्राव जिथु रल खालामनायखौ नुबाय थादों। दिनैहाय जों मिथिनो मोनदों जे नैबेनि जा एक्ट्रेसनि रल खालामदों बे गोदान, थ' बे हिसाबै नोंथाङा बे गोदान मोनसे गोदान आर्टिस्टजों खामानि मावनानै माबायदि गोसोआव माबायदि मोनदों? एक्ट्रेसाथ' गोदानानो, मोजां एक्टिंखौबो मोजां होदों, प्लास आरो मोसानायावबो बिराद मोजाङानो आरो। माबायदि जागोन होनना सानदों भिडिअफ्रा? भिडिअखौथ' मोजां जागोन बायदिखौनो आसा खालामदों। गुबैयै डिरेक्सनखौ सोर होदों? बेयो बिजनिनि माइकेल मुसाहारियानो, बिथाङानो माने डाइरेक्टरबो आरो डिरेक्सनबो होदों आरो। सापर्ट खालामनो थाखाय रायजो राजाखौ मा बुंगोन? आं बेखौनो खावलायगोन जे रायजो राजाफ्रा गासिबो थारमाने जाहाथे साफ्रोम एलबाम बानायग्रा बा फिल्म बानायग्रा गासिखौबो थारमाने जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे मदद होयो, आं बेखौनो खावलायगोन आरो। होमब्लासो माने उन जोंबो दावगानो थाखाय माने मोनसे साहस मोनगोन आरो। नोंथाङा।